वेलकाम बैक टू आवर गोरलै सल्युशन फर एसान नोंथांमोन। थ' दिनै जोङो नै भिडिअनि गेजेरजों थाखो 9नि हाखान्थिथाम चेप्टारनि 7 नाम्बार चेप्टारनि सोंथि 7.1नि 4 नाम्बारनिफ्राय सावरायगोन। जों सिगांनि पार्टफोराव जोङो 3 नाम्बारसिम सावरायदोंमोन आरो नैबे जोंनिया पार्ट नाम्बार 3 जाहैगोन। थ' नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायबानो जाबाय। आरो जुदि आलदा चेप्टारफोरखौबो बेबायदिनो जुदि नायाखैब्ला प्लेलिस्ट जोङो बेबायदिनि सिरिज बानायखाजोबना होनाय जादों। जा बानायखादों नोंथांमोना जुदि नायाखैब्ला नायनो हागोन प्लेलिस्टआव थांनानै। आरो जोंनिफ्राय मोनसे रिक्वेस्ट जे जोंनिया 5K जाहां थ' जायफोर फरायसाफोरा दासिमबो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बा सोरबाफोर जुदि गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै लाबा जाबाय, जाहाथे गोदान नटिफिकेसनखौ थाबैनो होनाय लोगो लोगो नोंथांमोना नुनो मोनो। आरो लोगोसे जुदि भिडिअखौ जोबजासिम नायनानै माबाफोर सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला लाइक होनो बावनो नाङा। थ' दा जों गोबाव खालामालासिनो सोंथि 7.1नि 4 नाम्बारखौ सावरायदोंसै। थ' दा 4 नाम्बारखौ सावरायनायनि सिगाङाव नोंथांमोना नायबि जे खाता बा बुक लायालासिनो डाइरेक्ट जुदि भिडिअखौ अनलि नायोबा जोङो बेनिफिट जानाय बायदि मोननाय नङा। थ' नोंथांमोना ओंखायनो टेबोलाव डाइरेक्ट मबाइल बा लेपटप जायो आरोना भिडिअखौ बहा नायदों लोगोसे खाता एबा बुकखौ दिहुनना लाबि, अब्ला एसे हेल्प जायो। थ' नायदो मा दङ जोंनिया कुइसना दङ एल आरो एम दोंनै लिग हांखोआ गुबुन जरासे लिग हांखो पि आरो किउ जों दानस'लायदों। जोंना मा होनदों नै एल आरो एमआ जोंनिया लिग हांखो, नै एल जों नै एम जों जोंनिया लिग हांखो। बे एल आरो एम लिग हांखो जरासेया गुबुन जरासे लिग हांखो नै पि आरो किउ जों दानस'लायदों होनना बुंदों आरोना। दा जों दिन्थिनांगौ ट्रायंगल ABC गोरोबलि ट्रायंगल CDA। थ' बेखौ जों खालामनो थांनाय लोगो लोगो जोङो चेप्टार 6निबो मोननैसो बाथ्रा सोलोंनांगोन जोङो। थ' ओंखायनो होनदों आङो जे जोंना जुदि चेप्टार 6खौबो नायाखैब्ला अब्लानिखौ एसे बुजिनो गोब्राब जागोन। थ' फारसेनिफ्राय नायबो नोंथांमोना। थ' दा जों गोबाव खालामालासिनो स्टार्ट खालामनोसै। थ' दा गिभेन होनायफोरखौ लिरना लानोसै। गिभेन जोंनिया मा होनाय दोङो कालार चेन्ज खालामना लानोसै आङो। गिभेन जोंना होनाय दोङो पेरेलेल, जोंना होनाय दोङो नै एल जों पेरेलेल मा होनाय दोङो एल पेरेलेल एम आरो जोंनिया मा होनाय दोङो किउ पेरेलेल पि। माने मा होनना बुजायखो नैबे माने लिग होआ फरायसा थांमोन नै माने नैजों बेजों लिग जाना दङ होनदों नैया, ओमफ्राय नै एल जों नै एम जों लिग जाना दङ होनदों, बेखौ लिरना लाबाय। थ' दा जों फोरमान खालामनांगौ बा दिन्थिनांगौ होनना लिरजागोन। फोरमान खालामनांगौ मा फोरमान खालामनांगौ जोङो ट्रायंगल ABC गोरोबलि ट्रायंगल CDA। थ' जों बेखौ फोरमान खालामदो। दा फोरमान होनना लिरबानो जाबाय, बास दिन्थिनाय होनना लिरबानो जाबाय। ओमफ्राय जों डाइरेक्ट आं मैयाबो जों प्रिभियास क्लासाव बुंखादों जे जाखौ फोरमान खालामनो होदों बेयो हाखान्थिथाम मोननैखौनो जों हमना लायो। थ' दा हाखान्थिथाम मोननैया मा ABC, मोनसेया जाबाय नै ए नैबे बि नैबे सि निया, मोनसेया जाबाय नैबे ABC ओमफ्राय मोनसेया जाबाय CDB, मोनसेया नै CDA नैया CDA नै गोजौनिया ओमफ्राय नै मोनसे। थ' दा लिरनोसै आङो देयारफर हाखान्थिथाम ABC आरो हाखान्थिथाम CDA निफ्राय मोनो होनना लिरबाय आरो बेवहाय आङो CDA निफ्राय मा मोनगोन जोंना जों CDA निफ्राय आं दा बुजायदोनोसै। दा जोंनिया आं आगोलबो होनदों जे सिगांनि क्लासाव मोनदों जोङो नैबायदि जुदि लिगआ नैबायदि दानस'लायोबा जोङो बेनि मा जायो जोंनिया उल्था मोखां इसिं खनाफोरा मा जायो फरायसानोंथांमोन समान जायो। थ' अब्ला जिहेतु जोंनिया नैसोर मोननै लिगखौ जुदि नै मोनसे हांखोआ जुदि दानस'योबा अब्ला जोंना नै खनाजों बै खनाजों मा जागोन जोंनिया समान जागोन, बै खनाजों बे खनाजों समान जागोन। मानो होनबा फरायसानोंथांमोन उल्था मोखां इसिं खना। थ' होनबा मा जागोन एंगोल DAC बा एंगोल BCA खौ लानोसै। देयारफर एंगोल BCA इकुवेल टु एंगोल DAC। बे मा जागोन जोंनिया उल्था मोखां इसिं खना। आरो बे मा थार बुंथिफोर सानदोंमोन उल्था मोखां इसिं खना। आरो बे मा थार बुंथिमोन थार बुंथि 6.2। थ' आं एगेन होनदों नोंथांमोना जुदि थार बुंथि 6.2 खौ जुदि नायाखैब्ला जोङो चेप्टार 6आव जोङो
बुजायखाना नायदों नायना लाबानो जाबाय। ओमफ्राय नायदो एगेन जों मा लिरनो हायो नै मोनसे खनाजों बै मोनसे खनाजों जोंनिया बिबो नैजों बिजों मा जायो लिक जायो नाय नैथिंनिया जेरैबायदि नैजों बिजों समान जायो अब्ला नैजोंबो जोंनिया नैथिंनिजों मा जायो समान जायो। थ' ओंखायनो मा लिरजागोन आं नैखौ लिरजागोन जोंहा एंगल बि ए सि इकुवेल टु एंगल ए सि डि। नैबे एंगल बि ए सि इकुवेल टु एंगल ए सि डि। बेबो जोंनिया मा बेबो जोंनिया रिजना जाबाय बेबो जोंनिया रिजना जाबाय उल्था मोखां इसिं खना थार बुंथि 6.2। थ' एगेन जोङो नै एसिया जोंना नै मोनसे आखान्थियावबो दङ नै मोनसे आखान्थिथामावबो दङ। थ' इयो जोंनिया मा कमन साइड। थ' दा आगोसार फारागथि नङा थ' जोंनिया नै एसिया जोंनिया नै मोनसे आखान्थिथामावबो दङ बे मोनसे आखान्थिथामाव दङ थ' बेयो मा जोंनिया आगोसार आखान्थि। थ' माने ए सि इकुवेल टु ए सि बे मा जाखो जोंनिया बे जाबाय जोंनिया आगोसार आखान्थि आरो बे आगोसार आखान्थिखौ जुदि जों इंलिसाव लिरोबा कमन साइड होनना बुंगोन। थ' दा दियारबनिया एंगल साइड माने एंगल साइड एंगल बे जोंनिया मा जायैखौ फरायसांदोंमोन एंगल साइड एंगल। थ' दा एंगल साइड एंगल माने जों मा बुजिगोन थार बुंथि 7.1। थ' देयारफर मा जागोन ट्रायंगल ए बि सि गोरोबलि ट्रायंगल डि ए सि बे मानि थाखाय मोनो मा खान्थिनि थाखाय मोनो बियो एंगल एस एंगल माने ए एस ए खान्थिनिफ्राय मोनो थार बुंथि 7.1 निफ्राय मोनो फोरमान जाबाय आरो ना हेन्स प्रुफ होनना लिरना होदो। दा जों गोबाव खालामलासिनो 5 नाम्बारखौ सावरायलायनोसै। थ' नायदो 5 नाम्बाराबो जोंनिया एकदम गोरलैथार कुइसना नायदो। थ' हांखो एलआ मोनसे खना एनि समान दानखावग्रा। थ' दा नाय एकदम बुजिखादों जोंनिया नै एल हांखोआ जोंनिया नै ए खनाखौ समानै मोननै बाहागोआव दानखावो अब्ला जोंनिया नै खनाजों आरो नै खनाजों जोंनिया मा जागोन समान जागोन बेखौ बुजिखाबाय नैखिना फार्स्ट सेन्टेन्स होनो। ओमफ्राय आरो बिया एलनि सायाव जायखिजाया बिन्दो आरो नै बिया एलनि सायाव जायखिजाया बिन्दो होनदों ओमफ्राय मा होनदों एंगल एनि आखान्थि बिनिफ्राय बिपि आरो बिकिउआ थोंगोर माने एंगल एनि आखान्थि नै आखान्थिनि सायाव नै बि बिन्दोनिफ्राय नै बिपिजों बिकिउजों नैबे 90 डिग्री माने थोंगोर जाना दङ होनना बुंदों ने थोंगोरनि सिम्बलखौ होखानाय दङ जोंनिया। दा अब्ला जों दिन्थिनांगौ ट्रायंगल एपिबि गोरोबलि ट्रायंगल एक्यूबि आरो बिपि इकुवेल टु बिकिउ एबा बिया एंगल एनि आखान्थिनिफ्राय समान गोजानाव दं। जोंनिया नैखौ दिन्थिबानो जागोन एबा इखौ नायाबाबो अरजाया नैबे आरोना एखे जोंनिया। थ' दा जों गोबाव खालामलासिनो होनाय थानायखौ लिरनोसै। थ' गिभेन होनाय दङ मा होनाय दङ जोंनिया एला जिहेतु दानखावग्रा गिभेन डाइरेक्ट लिरखानोसै एंगल मा लिरनो हागोन जों एंगल किउ ए बि इकुवेल टु एंगल पि ए बि बे मानो जाखो जोंनिया जिहेतु एला जिहेतु एलआ एंगल एनि दानखावग्रा माने समानै दानखावग्रा आरोना बेयो। ओमफ्राय जोंनिया थोंगोर होनाय दङ जा बि किउ पारपेन्डिकुलार मा ए किउ आरो मा होनाय दङ बि पि पारपेन्डिकुलार ए पि जोंना 90 डिग्री जाहैगोन आरोना अब्ला नैबे जोंनिया 90 डिग्री जाहैखाबाय जों बेखौ मिथिखाबाय। थ' देयारफर जों फोरमान खालामनो होदोंना बेखौ फोरमान खालामनो होदोंबा बिसोर मोननै आखान्थिखौ लाखानो जोङो देयारफर ट्रायंगल ए पि बि आरो ट्रायंगल ए पि बि आरो ट्रायंगल ए किउ बि निफ्राय मोनो ए किउ बि निफ्राय जों मा मोनो मोनगोन दानि बायदि एंगल किउ ए बि इकुवेल टु एंगल पि ए बि मा जागोन बे गिभेन जों सावबो लिरना लाखाबाय बेखौ नैबे गिभेन ओमफ्राय जोंनिया नैबे 90 डिग्री ना अब्ला जों मा लागोन बि किउ ए बि पि ए मा लिरजागोन जोङो एंगल बि किउ ए इकुवेल टु एंगल बि पि ए बे मा जोंनिया बे 90 डिग्री थोंगोरनिया जिहेतु पारपेन्डिकुलार थोंगोर। थ' ओमफ्राय जोंना नै ए बिया मोननैबो आखान्थिथामाव दङ नै गोजौनि आखान्थिथामावबो दङ बे सिंनि आखान्थिथामावबो दङ। थ' बे मा जागोन जोंनिया ए बि इकुवेल टु ए बि बे मा जोंनिया आगोसार आखान्थि होनना लिरना होबानो जाबाय बेबायदि आगोसार आखान्थि सर्ट फर्माव लिरबाय आङो। थ'
तो नायबाय एंगल एंगल नैबे साइड तो साइड एंगल तो एंगल साइड एंगल बायदि जों लिरनो हाबाय तो देयरफोर लास्टआव लिरनो हादो देयरफोर ट्रायंगल ए पी बी गोरोबलि ट्रायंगल ए किउ बी तो मानिफ्राय लिरगोन बियो एंगल साइड एंगलनिफ्राय निखौ लास्टआव लिरनो हानांगोन हा एंगल साइड एंगल खान्थिनिफ्राय बा थारबुंथि 7.1 निफ्राय जोङो बेबायदि लिरनो हानाय जाबाय तो दा नाय जोंना मा लिरनांगौ मा दिन्थिनांगौ नेक्स्टआव जोङो बीपी इक्वल टू बीक्यू दिन्थिनांगौ दा बीपी जों बीक्यू जों दिन्थिनांगौ नाय अब्ला जोङो लास्टआव मा लिरनो हागोन डाइरेक्ट देयरफोर नैखिना जिहेतु जोंना जायगा थोजालिया आं खोमोना होनसै बेखौ नायदो जों जिहेतु बेखौ जोङो नैखौ फोरमान खालामबाय बिसोर मोननैया जिहेतु जोंनिया मा जायखो बिसोर मोननैया जिहेतु जोंनिया गोरोबलि जायोबा जोंनिया सिपिसिटि रुल बायदि मा लिरनो हायो मोखांसे बाहागोफोरा मा जायो गोरोबलि सावगारिफोरनि मोखांसे बाहागोफोरा जोंनिया मा जायो समान जायो तो दा अब्ला जोङो डाइरेक्ट लिरनो हागोन देयरफोर नै नाम्बाराव बीपी इक्वल टू बीक्यू बे मा जागोन जोंनिया सिपिसिटि नाय दा आं डाइरेक्ट सिपिसिटि लिरबाय नैबे 2 नाम्बार हा दानि 1आथ' दानि जोब्बाय 2 नाम्बाराव आं दा मा लिरखो सिपिसिटि दा सिपिसिटि माने दा बुस्थुखौ बुजिनांगोन ना नोंथांमोना तो बेखौ बुजिनो थाखाय प्रिभियास क्लासखौ नायनांगोन आरो ना तो सिपिसिटि माने करेस्पन्डिं पार्ट्स अफ कन्टेन्स ट्रायंगुलार्स इक्वल तो आगोलनि भिडिअखौ नायना लाबानो जाबाय जोंनिया नाय इसोर मोननैया जुदि आखान्थिथामा जुदि समान जायोबा बिनि जायखिजाया मोखांसे बाहागोफोरखौ समान दिन्थिनो हायो तो अब्ला जोङो नै मोनसे आखान्थि दं बे मोनसे आखान्थि जोङो सिपिसिटि रुल बायदि जोङो समान दिन्थिनो हाबाय